ओंख्रि बिदियानो गोलैजोब्बायसोदां स्किना ग्ल' जायो। हेलौ गुड मर्निं बयनिसिमबो। ओमफ्रायो दासो सिखारदों आङो ओमफ्राय दिनै फुङावनो थांगोन बेखायनो मा ओंख्रि संनानै लांनो हनै हाबायबो। ओंख्रिया जोंना लाब्रा मुलाजों आलुजों लाब्रा ना ओमफ्राय बे मैथा बांगालजों नाजों बिदै संसै आलु मुला लाब्रा लांगोनसो आंहा दिनै टिफिन गोदानाव नाया नै आयै गला जाबाय बारला जाबाय बांद्राय गोनदां गेदेरखौ संदो ओमफ्राय आंनो मानै माथाम फाजा जानो बै बेंसिखौ गोदावनो बेखौ मैथा बांगालजों संसै। ओमफ्राय आं टाइम जाजासिम दसे उन्दुबावसैसो माने जा बोरैबा दुरबल मोनदों बेखायनो दसे थाबावसै आं ओंखाम ओंख्रि मोनगौमानि आइ संसिगोन ओंखाम ओंख्रिखौ ओमफ्राय दा टाइम जाबा सिखारसै। बोथोरा गुसु जाबाय बेनिखायनो आङो दिनैनिफ्राय गस्ला गुदुं गानलांसै। गस्ला गुदुं ओमफ्रायो आङो ड्रेस गानखांबाय। सान्दुङा दिनै एसे गोसा एसे गरम जानो हागौ माने सान्दुङा दुंलांगोन आरो ना मोदोमाव ओमफ्रायो ओंखाम सोनसै आङो बे मनायाव ओंखाम लानोसै ओमफ्राय दाहायो बे ड्रेसखौनो सोनानै लाबोफिननांगोन ना बेगाथ' आंना जायगा थाखाया अलरेडि आंनि दख'ना सोनानैनो बेखायनो बेखौ लांसै आं दिनै ओंखाम सोनोसै साम'सालाय आं बे साम'सआव ओंखाम माबा जाया बे साम'सजों बे दं बेनिखौ लायसै नांला गोलै जानो गिनांगौना ओंख्रि बिदैखौ बेखायनो बिदि एसे लानोसै खाजानाय नंलादां खाजानाय जाबा मोजां जागौमोन। रेडि आंनि बेग ओंखाम थफ्ला थांसै। ओमफ्रायो दायो आङो रेडि जाबाय नै आंना थफ्लाया लाजोब्बाय ओंखाम दै आंनि बेग गिलिरथार दैया दै गुदुं लादों नालायथो ओमफ्राय खुलुमगोरनि आं एसेनो ओमफ्राय दायो थांसै रेडि जाबाय नार्जारिया बेरेफुंजानि दिनै जा गुसु माने फुंबाथाय ओरैबायदि सिखारनो बायो बे बोथोराव आरोना ओमफ्राय गेटखौलाय मानो मारियासै चल' बिमाया माबा लायनो नागिरदों अफ्रि ओइ आनै मोनाव अफ्रि मनिसा मोनाव अफ्रि लायनो नागिरदों सान्दुङा मोदानो फैजोब्बाय नों ओरैजायसो थांगोन ना गैयानो दं मालाय बिस्रा दे दा टमेट' बिफाङा दाबावोखा बोरैबा जाजोब्बाय ओंख्रि बिदैयानो गोलैजोब्बायसोदां आंना दिनै माने जा गरम ना ओमफ्राय गारि मोनासै जानो गिबाय आं एसे लेट जाबाय बेखायनो ओंख्रि बिदैयानो गोग्लैजोब्बाय खोमा जारलासो थांसै गारि हनै लांफैबाय टट' दिया जाब' दायो सफैबाय आङो अफिसाव ओमफ्रायो ड्रेस गानसै आङो ओमफ्राय दसे थानानै फैफिनलायगोन ओंखाम जानाय टाइमाव नोंथांमोनजों दख'ना गानखांबाय रेडि जाबाय आङो माने दख'ना गानबाय आरोना सफैनानै दसे थानानै ओमफ्राय दायो एसे लिपस्टिक लागायसै एसे बोरैबा नुयोना लिपस्टिक लागायाबा गुस्थिखौ गोसोम बोरैबा नो ओंखायनो एसेल' लाइट फुनगोन आङो जाबायदां बाराद्राय फुनबाबो बोरैबा नुयोना बेखायनो जाबाय ओमफ्रायो माबायदि नुखो आंखौ गाज्रि नुखोना मोजां नुखो ओमफ्राय आंथ' गावखौनो गाव गाज्रिखौथ' नुखाया मालाबाबो मोजांसो नुदों बायदि मोनखायो गाव गावबागाव नालायथो मालायासो नुयोना मालायनि गाज्रिखौ बेखायनो आंखौनो आं बिराद बाख्नायनानै लायो ओमफ्राय दसे नायलांबावबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय आङो दसे थानानै ओंखाम जानोसै नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामगोन
दायो ओंखाम जानोसै आङो ओंखामाबो ओंख्रिया गोलैबोखो ना माखो भगबानासो मिन्थिसिगौ नायनि र' खेवनानै जानोसै उखैबाय आङो ओंखाम जेबो जाबोआखैना फुङाव दैल' लोंनाय ओमफ्रायो टिफिना बियो आं दाख्लै खेला गेलेनायाव मोनबोदों मेलायाव ओमफ्रायो बाहायनो ओंखाम लाबोथारबाय आं दिनै आयौ ओंख्रिखौथ' नायाखै आं मारै मारै सोनावदों लाब्रा गैया मुलाजों आलुजों लाब्राया गैला सङासैदां नाखौसो जा बुरजा एवनाहरबाय नै बिमाया फिस आङो ना एवनायखौ आं बिराद गोथाव मोनो मानो होननानै बुंबा बेबायदि ना एवनायखौ जायोबा मोखाङा स्किना ग्ल' जायो बेबायदि नाखौ जानांगौ ना गोरलै गोरलै मावा फिथिख्रि बेबायदि नाखौ जानांगौ आरोना जोंहा दा मानि मोनजागासिनो दङ फुख्रिनिखौनो एसे एसे गुरबाय थायोना बेखायनो मोनजाबाय थायो मोखांनि थाखाय बिराद मोजां बे माबाया ना गोरलै गोरलैया ओंखायनो जोंहा जायो आइया जै मोनबाथाय एवखायो मासे मानैखौ मैथा बांगालजों नाजों आं लाब्रासो जानो लुबैथारदोंमोन दा गोथाव जादों ओंख्रिया बाहायबो ना दं आं बेखौनो लाब्राबो दं सानलायलायदों बानलु नायाबो नै बाहायबो ना दङน่ากินกันอะZabagoman ang gano'n Zazabat